हुसबु दैमारि नों जे आंनि आदाखौ जे मुगैदो नोंनि फिउचारनिखौ आं सिन्था खालामना ला आं मानसिखौ रेसपेक्ट खालामनो हिखि हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनायजों लोगोसे मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो रिकुवेस्ट खालामनाय थाबावो सोरबाफोर गोदानै चेनेलावहाय हाबसननानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना गालांबानो जाबाय शेयारखौलाय बहाथो खालामनो नायना होलांबानो जासिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय माने लोगोफोर साननै जाबाय आं भिडिअ होयिया आरो जोंनि बाक्सायावहाय बाक्सा जिल्लायावहाय नेटवार्क गैयामोन आरोना साननै लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो नुखादायानोखा बयबो मिथिखादायानोखा बिथां जुबिन गार्ग थैनायनि माने दायनिगिरिखौ माने जोंनि बे बाक्सा जिल्लायावहाय जेलाव लाबोदोंमोन जाहैबाय बेनिखायनो बिराद दुंहाव थासारिखौ माने नुनो मोनदों नोंथांमोनाबोथ' जाय माने नुदों बिथांमोनाथ' मिथिखागोनखा ओमफ्राय बिराद गोदि गोला भिडिअ लानाय दङ लोगोफोर दाखालिनिफ्रायनो नेटआथ' गैखाया नालाय दाखालिनिफ्रायनो गोदि गोला माने एल' एला भिडिअ लानाय दं आरो बेखौनो माने सबार नोंथांमोननो होनोसै नोंथांमोना नायब्लानो जाबाय ओमफ्राय नेटनि थाखायनो आं माने भिडिअखौ होनोनो हायासै आरो बोरै होनोना लोगोफोर दा जोंनि बाक्सा जिल्लाखौनो पुरा माने नेटखौनो दाननानै होखादोंमोन नालाय लोगोफोर जुबिन गार्ग थैनायनि जाय दायनिगिरि बेखौथ' जेलाव जोंनि बाक्सायाव लाबोदोंमोन नालाय ओमफ्राय बाक्सायावबो माने ओरैबायसा दुंहाव थासारिमोन ना लोगोफोर बुलाय सोलाय माने पुलिसजोंनो अन्थाइ खुबैनाय मानाय बेफोरबायसा आरो जोंनि बाक्सायाव दोननो मोना ओरै होननानै बेनिफ्राय जियानो जादोला लोगोफोर रायलायगौ माने बांगौ आरोना भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै आं थौदो होमबा लोगोफोर नायहोलांदो लोगोफोर दिनैबो माने ना हमनो थांदोंमोन आरो जोङो ना गुरनो ओमफ्राय आब'मोन थांदों आरोना बिजावजालिफोरजों ओमफ्राय मुस्रिजोंसो हरदोंमोन लोगोफोर बिराद ना मोनबोदों ओरैबायसा ना नै नोंथांमोना एकदमबारे गोमोनानै थैगोन आरोना नै खायसे माने बिराद मानसिफोरा अबाव बेफोरबायसा ना मोनो ओरै होननानै बुंदों आरो नै लोगोसे ना सेङा माखाय पुरा माने खबाइनै मोनखादो लोगोफोर ओमफ्य खांख्राइखौबो माने बांद्राय लाबाखै आरो बेखिनिखौल' जानो आन्थाखिनिखौल' लाबोदो जेसेनो लायो एसेनो मोनो खांख्राइखौबो ओमफ्राय नै दायो जों मानो राननोसै आरो मेथायाबो जि हाल्ला नै लोगोफोर माखाया नाया दे रानलाबायदो दे रानदो फुंनि 8टायावनो थांदोंमोन जोङो लोगोफोर ओमफ्राय दायो 1टा बाजिलायबाय आरो ओरैबायसा माने नायानो ना इन्टारेस्टजों माने फैनोनो बालायो आरोना ओमफ्राय खांख्राइयाथ' लोगोफोर लाबानो मोनो बस्थासे मोनगोन आरो लाबाथाय ओमफ्राय जोङो माने बांद्राय खांख्राइखौ मोजां मोना आरो जानोबो ओंखायनो माने खांख्राइखौ लाबोनाय जायाखै बेखिनिखौल' लाबोदो ओमफ्राय लोगोसे सिङाव साम' लादायबो दङ लोगोफोर साम' लादायबो मोनदो आरोना मेथें बोनाय ओमफ्राय मैब्रुं होननाय मोनसे हाग्रा दङ ना दै सिङाव जायफोरा ना गुरो बिथांमोना मिथिखागोन आरोना मैब्रुं सेवनायखौ जोङो माने नै जेयाव थिखांदो आरोना ओमफ्राय बेयावनो माने बोथियाफोरा 10टा बोथियाफोरा माने आधा फुवा गाहाम मोनथिखायो आरोना खेबसेनो ओमफ्राय जों दा साथामजों राननोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय राननानै माबार बिदिनो सायलाबायनोसै सान्दुङावबो थांगोनसै लोगोफोर ओंखायनो माबार सायलाबायनोसै ओइ बाबा खांख्राइखौ दांना होबा नै माबायदि हारखांलायदों ओमफ्राय दांनाङा साथामनि खबायाबो मोनथामखा नै लोगोफोर ओमफ्राय आब'आ रानगासिनो नै ओंखाम उखैगोना उखैयाखै आब' उखैबाय ओंखाम उखैबाय फुंनि 7टा बाजिनिफ्रायनो गुरैबाय ओंखाम उखैलाय दै गांलाय आरो देहाया अबस्था गैया जुमाय सेरेब मोनलोंनायबा मोजां मोनगौमोन आरो देहाफोरा स्रानो दा जेबो मोनलोङाखै दा दिनै मोनलोङाना दिनै गुरुबार लोगोफोर दिनै जेबो जायाबो लोङाबो ना ओंखायनो खालि थारांसिगोन आरो उदैया मानो एरदों नोंसोरो थैगोन इनो खेबबायनो खेब होनबायनो आफियानो बिहामजा ना गुरनो थाङाखै सायनोसो रेडि जागासिनो नोंसा मालाय सायनो मानसि दंहाय जोंहासो दानो सोर सायगोन सोर मागोन फिसाजोबो गैया माबो गैया फिसालाफोरल' ज्राव बोरायानो सायसाबबायो आंना माबार दुगैस्रा हुब्लेद माने दुगैना लाबाय लोगोफोर ओमफ्राय लोगोसे माने बोरायखौ नाखौ सायनो होबाय आङो ओमफ्राय आङो जि सागांदो आरो ना लोगोफोर बिराद दैयाव थाबाथाय मा जागोन मा मागोन मोनोना ओमफ्राय
साखो एसे आंनि आन्था कापसे फुदुंनानै लोंबाय आं लोंनोसै आङो लोगोफोर ओमफ्राय बोराया गावा माने लोंखाबायमोननो ओमफ्राय बोराया ओंख्रिबो ओंखामबो संखाना दोनदों आरोना लोगोफोर आं फैगौ मानिनो दाथ' आंना फैनाया 12तासो जाखाबाय नालाय ओमफ्राय दाखालि नोंथांमोननो जे आङो माबादोंमोन होदोंमोन बे दाखालिनि ना गुरनायनि ना दंखायोमोन आरो जावायना दोननाय ओमफ्राय लोगोसे माने खांख्राइबो दंमोन बेखौनो माने बोराया संदोनो आरो मैथाजों नाजों संना दोनदो ओमफ्राय माबायदि संदो नोंथांमोननो एसे देखायना होनोसै आं सायाबो गोदौबाय नै लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर मैथाजों नाजों बोराया माबायदि संना दोनखोबा हे भगबान एसे रं कालारा एसे गोमो जालायनाय कालार होयोनाहाय मैथा ओंख्रिखौनो साद मोनजायाहाय बांद्राय रं होबाथाय नै लोगोफोर माबायदि कालार होनानै संदो आरो मैथा ओंख्रि बायसाखौनो नुवाखै लोगोफोर ओरैबायदि माने हौवाफोरा हिनजावफोरनि खामानिखौ गोरलै मोनोना ओमफ्राय गावसो संनो मोनबाथाय खामानियानो मोनसेबो थोङा मा बुंगोन आरो लोगोफोर नै खांख्राइखौबो गथा गथायैनो होदो जारलासो ओइ लोगोफोर नोंथांमोना माने जेबो साननाङा आरोना जेबो बुंहरनांला आरोना आंहानि बोरायनि ओंख्रि संनायखौ आं संनो मोनबाथाय खांख्राइखौ बिदि गथा गथा होआमोन आरोना आङो ओमफ्राय मा बायसा संदो नै नायदो जारलासोहाय हिनजावखौबा ओरैनो गोरलै बायसा मोनो साला ओंख्रि ओंखाम संनायखौ ओमफ्राय गावसो संनो मोनबाथाय जाबजुबथार आरोना सा एसे लोंना लाग्रोसै नै खुरैयाव सोलाबाय लोगोफोर माहाय बाबा र' गावसोरा लोंखांनानै जि हाल्ला जाबाय आंनि फिसालाया माबा आइनो नानाया नाखौबो मोना नङा जि बुरजा मोनबोथारदो आरोना लोगोफोर नायाबो जि साफा साफा बोथिया गोजा आरोना लोगोसे नाथुरजों बोथियाजोंनो बांसिन आरोना नाया बिराद मोजां मोजां दासान्दि माने गुरबानो मोनो आरोना हान्थि गैयाहाय फिसालाजो दायो नाखौ सायखां आरिखां नैखिनिखौ एवनोसै आरोना लोगोफोर खांख्राइ लगाय ओमफ्राय ना लगाय ओमफ्राय मैथाजों नाजोंथ' मोनखाबायानोखा नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय नै ओजोंहाय माने बानलु ओमफ्राय मस्ला मस्लि देफबजोबनानै लाबाय आङो ओमफ्राय दायो संहोलांबाय थानोसै लोगोफोर बोरायाथ' मालाय गावनि हाबाफारिखौ मावलांखाबायानोखा नङा होमबा रं गोथां मोनामलायनाय माने कालार गोथां मोनामलायनाय संनानैनो गालांखाबायखा बोराया मालाय ओमफ्राय नै एबारो आंनि फालासै आरोना बेखौ माने एवनोसै आङो बरियानो खांख्रायाबो जि मेलेम मेलेमहाय लोगोफोर नै दाबायदिनो खांख्राया जि मेलेम दंखायोना ओमफ्राय नै लगाय गथाय माने सिंग्राबो नै मोनबायबो नै लोगोफोर जारौ जालायथारबाय आरोना बानलुआ देलुन देलानसो होबाय आं लोगोफोर बानलुखौबो आथुर बिथुरनि खामानिबाथाय बिदिनो बांद्राय माने गेब्लेसारहोलायाखै आरोना बानलुखौबो ओमफ्राय नै मोनबायबो लोगोफोर जि बरिया नुखाबाय आरोना टेस्टिनो जाखां लोंखां दसे आंहानि फान्थाव बागानाव दसे जिरायबाय आरो लोगोफोर फान्थावा ओरैबायसा गोजौ जायो बिफाङा माने सेहेराखौ दा बुंसै आरोना ओमफ्राय फिथाइयानो गैया बिबारबो गैया आरोना जागायाबो बेनोसै नालाय लोगोफोर सिङाव बालाजों अन्थाइजोंल' हा गाहाम गैया ओंखायनो जिखिनि हक बुस्थु गायबा माने खम जायो आरोना थायनो गोनाङाबो खम थायो ओमफ्राय लोगोफोर दाखालि जे भाइरेल भिडिअ आंबो होदोंमोन दै आरो बयबो मानसियानो होदोंमोन आरोना सासे जाम्बाजों सासे हिन्जावसा मोजां हिन्जावसाखौ माने हरनाय ना बेनिफ्राय दायो जोङो बुहुत मानसियानो भिडिअखौ शेयार खालामदो फेसबुक बा इउटुबनि गेजेरजों ओमफ्राय आरो कमेन्टफोराथ' दा बुंसै आरोना बै जाम्बानि सायाव ओरैबायसा गाज्रि कमेन्ट हरदों खायफाया मोजां बुंदों खायफाया गाज्रि होनदों ना आंनि भिडिअआवबो आंबो होदोंमोन लोगोफोर बेनिफ्राय दायो फुल क्लियारिफिकेसन होदो आरोना हिन्जाव गोदाना गावखौ माने सोर जर जबस्ति बिदाफोरा जर जबस्ति हरनाय ना गाव गोसथोनानै थांनाय ना आरो बै जाम्बा हौवाजों बिहा हेपि नंगौ ना नङा बेखौ माने फुल बुंनानै होबाय आरोना हिन्जाव गोदाना जाहाथे माने मानसिफोरा गाज्रि साना बै जाम्बानि सायाव गाज्रि साना दायो गोसो मोननैजों गोरोबलायनानैसो बिसोर हाबा जादों ओरै होननानै भिडिअ होदों आरोना इनिफ्राय रावबो माने जर जबस्ति हराखै जाहैबाय आरो बिसोर सानैजों माने हाबानि उनावबो हेपि ओरै होननानै माने हिन्जाव गोदाना फोरमायदों आरोना ओमफ्राय जियानो जादोला भिडिअखौ नायना लाबानो जाबाय नोंथांमोना आं भिडिअखौ एसे होनानै होगोन होमबासो मानसिफोरा माने फोथायसिगोन आरोना ओमफ्राय नायलांदो होमबा खुसबु दैमारि नों जे आंनि आदाखौ जे मुगैदो नोंनि फिउचारनिखौ आं सिन्था खालामना ला आं मानसिखौ रेसपेक्ट खालामनो हिखि आसलते नोंहा मरेल भेलुस गैया बिनिखायनो नोंनि बिहेभियारा माफोर रखम नों निजेनो फेसबुकाव ना बेसे सानैखौ माने सोबानो ट्रल खालामदो बा माने कमेन्ट खालामबाय थादों गाज्रि कमेन्ट बा बेसे सानैनि कारन बहुत माने भिडिअ सिडिअ भाइरेल जाबाय थादों भिडिअआ
थ' दिनै बेसोर सानैखौ आं माने खुद सोंगोन जे माने हिन्जावसाया बे हेपि नंगौना नङा बा निजिनि लाइफआव बा निजि हाबा जाना फैदों नालाय थ' माने निजिनि खुसियै हाबा जाना फैदोंना फैयाखै जों सोंगोन आरो दा बाजैनो आं नोंखौ एकटा कुइसन सोंगोन दा नों बे जिथु हाबा जाना फैबाय दा नों माने खुसि नंगौना ना खुसि नंगौ दा नोंखौ सोंना लायना ना माने गाव मोजां मोनना फैदोंमोन नोंखौ सोरबा इनसिस्ट खालामनाय ना जुर जबस्ति नोंखौ सोरबा नोंखौथ' रावबो जुर जबस्ति खालामाखै नोंनि माने खुसि मथेनो हाबा जाना फैदों दा बेयाव फैना दा माने मादि नांदो दा बेयाव फैना हेपि नंगौना ना दा बेनाव फैनो फुरा हेपि न दा नोंथांमोना दा खोनाबाय बिसोरनि बाथ्राखौ मासां हेपि नंगौ ना हेपि दा जाय मानसिया भाइरेल खालामनायमोन बे सिख्लाया जाहा बाजैनिनो बिब'नि फिसाजो बिनि नामा जाबाय खुसबु दैमारि बे सिख्लायानो फार्स्ट नेगेटिभलि माने खुरांखौ बुंनानै जा भाइरेल खालामबाय आरोना आं जाहा आदा बाजैनि हाबानि भिडिअ आपल'ड खालामनायखौ आं रावखौबो आं गाज्रि मोनाखै भिडिअखौथ' हाबानि भिडिअखौ आपल'ड खालामखायोनो सोबबाबो बेखौ जोंबो बुजिदो खिन्थु बे सिख्लाया भिडिअ आपल'ड खालामनायाव जा इमान नेगेटिभलि खुरां बुंदों आंनि आदाखौ इमान मुगैनानै बे खुरां बुंदों बहुद दुखु मोनदों माने दा सोबानो दा जिथु माने दरा गोदान बा आंनि बा बिदा बा फंबाय बेखौनो सोबानो जे बुंबाय थादो जे सोरबा खामायनो हायनो हाया कामावनो हायनो हाया एभ्रिथिं गुटाय कामावनो हायो जि काम जा सब हायो खालि एकटाल' खालि हालेवनोसो हाया बाखि माइ गायनाय खोथिया फुनाय बा आलि खोनाय सबखिनि हायो न'नि काम फोथारनि काम एभ्रिथिं सब खालामो बहुत हेल्प खालामो आंनि माबाखौ नावबो बहुत हेल्प खालामो आरो बाजैखौबो बहुत अनो लोगोसे एकटा खुरा आंनि आदानि भइसआ अनलि भइसआ क्लियार नङा बाखि सब काम रोङो खुरांफोरखौ पजिटिभलि बुंनांगौमोन इमान आंनि आदाखौ मुगैनाय बायदि खुरां बुंदों माने बेयाव फैनानै आंनि बाजैया बहुत माने दुखु होदों बेफोर रखम टाइपनि माने खुरां बुंदों आंनि बाजैया निजेनो मिथियो आंनि बाजैया मा हिसाबै दा बेयाव दंफायो आरो जों बेखौ अनो ना अना आंनि बाजैया निजेनो सब मिथियो जों मासां मोजाङै लाखिदो बाजैखौ गतिके इमान गाज्रिहै बेखौ मुगैनानै मानसिखौ खुरां बुंनो मोना पजिटिभ थिंकिं लाना सोलिनो हिकि मानसिखौ रेसपेक्ट खालामनो हिकि खुसबु दैमारि नों जे आंनि आदाखौ जे मुगैदो नोंनि फिउचारनिखौ आं सिन्था खालामना ला आंनि आदा बाजैखौ सिन्था खालामनो दरकार गैया खुनु राइट्स गैया नोंहा आंनि आदा आरो बाजैनि बिखया गाज्रि बुंलागै आंनि आदाखौ जे नों जे इमान मुगैदो नोंनि खुरांखौ सिन्था खालामना लाग्रो मानसिखौ रेसपेक्ट खालामनो हिकि आसलते नोंहा मरेल भेलुस गैया बिनिखायनो नोंनि बिहेभियारा माफोर रखम नों निजेनो इन्ट्रडिउस होना लाबाय आंथ' नोंखौ दाखालि लोगो मोननानै बहुत मोजां होननासो नोंखौ भाबिनायमोन खिन्थु नोंनि भिडिअसआव नों जितु आंनि आदाखौ এনেকুৱা इनसाल्ट खालामना खुरां बुंदों जों जोबोद दुखु मोनदों माने बेफोर रखम खालामनो मोना दे आंनि आदाखौ नों जे इमान नेगेटिभलि खुरांखौ जे बुंबाय नोंनि बिदा आरो फंबाय थानायबा नोंबो बुजिगोनमोन भबिष्यतआव जुदि नोंहाबो जुदि बेफोर रखम जुदि फिसा फिसौ जुदि जायोबा नों माबायदि मोनगोन इसोरा खालामनाङाथों खिन्थु खुरांखौ आं बुंनो बाध्य खुसबु दैमारि बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर बाय बाय